खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट खगरपुर गामियावहाय दंफैयो माने खगरपुर गामिनि मोनसे आबहावा ओरैबायदि मोजां माने बेखौ बुंजाया फैनायनि खारन जाहोनाबो ओरैबायदि खगरपुर गामियावहाय मोनसे मन्दिर दङ बे मन्दिरावहाय मोनसे लटारि खेला होदों मन्दिर मा नाम मोनलाय मन्दिर नामा महारानी मा महारानी मन्दिर ना बिनि मुङावहाय मोनसे लटारि खेला होनाय जादों थ' नोंथांमोना लांफैनो हागोन अनलाइनावबो होगोन आरो लटारि 100 रुपिसजों नोंथांमोना स्कर्पिय' गंसेनि मालिक जानो हागोन लोगोसे थार आरो बायदि रोखोमनि गारि दङ ना बेखौ नोंसोरो लानो हागोन लानानै मा भाग्यखौ नायनायनो हागोन आरोखि लाथारनांगौ बेबो नङा भाग्यखौ नायथारनांगौ बयनिबो सिगां जों खगरपुर गामिखौ एसे स्राय नायनानै लानोसै ओमफ्राय नै जों गोथांनो ओरैबायदि माइ ना जोंनि बिटिसि आवसो बेफोरबायदि जायगा जायगा गायो ओमफ्राय जायगा जायगा बेफोरबायदि गायनाय जाया माइबारि ना बेफोरखौ फैलाव फोथार फैलावथ' होनजाया बेखौ माने गार' भाषायाव बां बां होननानै बुङो दे गुवार फैलाव फोथारखौ बां बां ओमफ्राय दा बे एसेब्लाबो मोजां नांदोंना गोसोखौ बे खगरपुर गामिखौ आंहाबो जोबनाला ओरै खाथिजोंहाय हाजो दं ओमफ्राय ओरैहाय बर' गामिना बिराद मोजां नांदों फैनानै खगरपुर गामियाव खारन जोंनि बिटिसि आव दा सोलिगासिनो दङ मा राजखान्थिखौ लालायनानै बोदलायलायनाय जादों बिबा बिखौ बिखा बिखौ ओंखायनो जों गोजानावथ' थांनो हाया जाहैबाय फिसा मानसि ओंखायनो जों खगरपुर गामियावहाय बङाइगाव डिस्ट्रिक्ट बावहाय फैदों आरोखि फैनानै नै नोंथांमोना नुदों जानांगौ ओरैबायदि मोजां जायगा ना लटारिखौ आङो थ' बिदिब्ला नोंथांमोना खगरपुर गामिनिखौ नायलांबाय थादो बारा गोलावथ' खालामनाय जानाय नंला ब्लगा एसेनोसै थ' दिनैहाय लटारिखौबो नोंथांमोना लानानै नायनायदो भाग्यखौ ना खाफालखौ नायनायदो जानोबो हागौ स्कर्पिय' गंसेनि बिगोमाबो जानो हागोन फैगौ बैसाग दाननि माबानिसो थ' जोंहा फैगौ 4 बैसागाव श्री श्री मा महारानी मन्दिराव जोंहा लटारि खेला फाथिनो लादों आखायाव लादों इतिमध्य जोंहा काउन्टार खुलिबायानो थ' बयबो रायजो राजाखौ आं खावलायहरगोन जाहाथे श्री श्री मा महारानीनि नामाव बयबो जाहाथे डनेसन सिस्टेमाव टिकेट दानो आरो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो दाननानै जोंखौ जाहाथे मन्दिराव हेल्प होयो थ' बेनो जोंहा टिकेटआव गोबां पुरस्कार दं फार्स्ट प्राइज दङ जोंहा महिन्द्र स्कर्पिय' लोगोसे सेकेन्ड प्राइज दं सुजुकि एसएस 125 आरो थामथि प्राइज दं जोंहा मारुति सुजुकि फ्रन्ट आरो 4आव दं हन्डा डिअ 5आव दं टाटा पान्च हन्डा एसपि ओमफ्राय 7आव दं मारुति सुजुकि एल्ट' केटेन 8आव दं यामाहा जेडार स्कुटि 9आव दं मारुति सुइफ्ट आरो 10आव दं रयेल एनफिल्ड आरो 11आव दं महिन्द्र थार मोनसे बयनिबो हास्थायनाय बायदि प्राइस दं बयबो जाहाथे रायजो राजाफ्रा टिकेटखौ दानो आरो लोगोसे टिकेटजों जोंहा बुक प्राइसबो दं बुकआवबो जोंहा प्राइस दं मारुति सुजुकि एल्ट' केटेन आरो एभिनेस 125 LED टिभि आरो आइफन इ रिक्सा थ' बेनोसै बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे टिकेटखौ लायो नोंथांमोना दिनै काउन्टार खुलिबाय बे टिकेटखौ काउन्टारावल' मोनगोन ना अनलाइननि जेबो मोननायनि बेबस्था दङ जोङो अनलाइननि सिस्टेमबो बानायदों जोंहा टिकेटनि बेक साइडआवनो होनायबो दं आरो अनलाइन मेला इउटुबार फैदों अनलाइनावबो दाननो हागोन मेला नाम्बार दङ गोबां नाम्बार होनाय दङ नोंथांमोनहा बयबो दाननानै जोंखौ हेल्प होयो जे बेनो मन्दिर कमिटिनि जानानै आं बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोनहा बेसेबां बोसोर जाखो बेफोरबायदि लटारि खेला जोङो आगोलावथ' माने एसे फिसा फिसा होदोंमोन नालाय बाइकनि ओमफ्राय बिदि इउटुबार गैयामोन जोंहा निउस चेनेल गैयामोन थ' देग्लाय एसे गोगोमैनो बानायदों आरो फैगौ समफ्राव जोङो बिनिसाय देरसिन हाबाफारि लानो थाखाय आखायाव लागोन आरोखि आरो भाग्यवान दुজন আছে কোন আছে আমাৰ ভাইটি যিয়ে এংকৰ কৰি আছে
আমি তাক এখন পুলাম গামোচাৰে সম্বোধনা জনাবলৈ আগবাঢ়িছোঁ ভাইটি আমাৰ মৰমৰ ভাইটি दिनैहाय मोनसे नैबे खगरपुर होनाय मोनसे जायगायावहाय लटारिनि मोनसे काउन्टार खुलिनाय जादों ओमफ्राय मोनसे मन्दिरनि नामावहाय बे लटारि खेलाखौ होनाय जायो प्रत्येक बोसोर आजि 3-4 बोसोरसो जाबाय बिथांमोना होनाया थ' दिनैहाय देग्लाय बोसोरावहाय एसेब्लाबो गिदिर खेला होनाय जादों नोंथांमोना 100 रांजोंनो सोरबाया स्कर्पिय' गारिनि मालिक जानो आरो थार गारिनि मालिक जानो सानदोंब्ला नोंथांमोना नैबे खगरपुर जायफ्रा क'क्राझारनिफ्राय फैगोन ओरैहाय गुवाहाटि थांगोन अब्लाना बिथांमोननि नैबे खगरपुर एरियायावहाय टिकेट काउन्टारखौ लोगो मोनगोन बा मोनगोन बावहाय नोंथांमोना गांसे टिकेटना लानानै एसे गावनि भाग्यखौ एसे नायनो हागोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय